दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै थांनाय 6 डिसेम्बर 2024 पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनायनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेशनजों लोगोसे बड'फानि मुङै आलादा मोनसे मेम'रेन्डाम जों होदोंमोन जे बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव मोनसे लामानि मुं बिमुं होनानै बड'फानि स्टेचुखौ गायसननांगौ होननानै आरो भारतनि नखर मन्त्रि बिथाङा 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव दतमायाव फैनानै बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन जे बे हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै दा जोंनिसिम खौरां सफैदों फैबाय थानाय 1 मे तारिखआव भारत सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम सरकार बिटिआर सरकार जथाय बानजायनायनि गेजेरजों भारत सरकारनि नखर मन्त्रिनि बाहागो लानायजों जों बयबो मिजिंथिदों बिथांनि बाहागो लानायजों आरो बिथांखौ बेयाव बाहागो लानायखौ जों बयबो आसा खालामदों लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि मानगोनां गिबि मन्त्रि रेखा गुप्ता लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिटिआर आरो आसामनिफ्राय गोबां एकाडेमिशियान गोबां माखासे इन्टेलेक्चुवेल्स जोंनि माहारियारि आफादफोरनि गौथुमफोरनि दैदेनगिरि बिथांमोन सरकारि बेसरकारि गासैनिबो बाहागो लानायजों बड'लेण्ड हाउसनि साखाथियावनो थानाय लाला लाजपत राय मार्गजों जे मेन रडनिफ्राय ओंखारनानै इउ टार्न 835 मिटार गोलाव आरो 50 फुट गुवार बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै बेखेवनाय जासिगोन आरो लोगोसे बेयाव थानाय गल चक्कराव बड'फानि मुसुखाखौ बेयाव बेखेवनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो भारत सरकारा हाबा मावगासिनो बिटिआर आरो आसाम सरकाराबो हाबा मावगासिनो दङ दा जों बयबो मिजिंथिदों जे बे हाबाफारियाव जाहाथे बयबो लोब लोब बाहागो लाहैगोन आरो मोजाङै जाफुंगोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों धन्यबाद बावदों बर' माहारिनि जानानै आसामनि बड'लेण्डनि जानानै जे बिथांमोना बड'फाखौ नेशनेल लेभेलाव जोंनि हांख्रायनाय दाबि बायदियै लानानै एस्टाब्लिश खालामनाय आरो बे मर्यादाखौ होनायनि थाखाय जों गोसो गोरबोजों साबायखर बावदों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा आरो आद्रा थानाय जि एडजर्न जानाय जोंनि जि लास्ट डेलिगेट सिटिंमोन जेराव माखासे रिजलिउसन आरो माखासे जोंनि हाबाफारि दंबावोमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि जि मावसम बे एग्जिकिउटिभ बडिखौ मिरुनि एग्जिकिउटिभ बडिखौ डिजलिउसन खालामनानै गोदान एग्जिकिउटिभ बडि सेन्ट्रेल कमिटिनि बेयाव दाफुंनांगौमोन बे हाबाफारिखौ जोङो केबिनेट जोंनि सावरायनाय बायदि 27 एप्रिल 2025 आव जोङो थि खालामदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियामाव नाथाय 1 मे तारिखनि हाबाफारिखौ नोजोर लाखिनानै आरो बे हाबाफारिया जोंनि थाखाय गोनांसिनखाय जोङो बेखौ फावसायनानै 12 मे 2025 मायथाइयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अडिट'रियामावनो जोंनि आद्रा थानाय बे जथुम्माखौ बा बे लास्ट डेलिगेट सिटिंखौ खालामनो थाखाय जों थांखि आजावबाय आरो बेखिनि खोथाखौनो दिनै खौरां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो जयै आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी आरो जोंनि पिआरएस सोमदोन ब्रह्म जों बयबो बे खौरां मेलनि गेजेरजों बयखौबो मिथिहोबाय गोजोन्थों।